हानजानि हेंथायै गेलेनो थांगासिनो दं एसे केप्टेन हिसाबै नोंथांनि जिथु हानजा माबायदि प्रिपारेसना थिगैनो सोलिगासिनो खस्थ' खालामदों बयबो बेथ' गेमसो जाहैबाय सासेनि गेम नङा इन्डिभिजुवेल गेम नङा टीम गेम जों टीमै जों सापर्ट खालामलायबासो जों खेलाखौ देरहानो हागोन बा मोजां गेलेनो हागोन आसा दं जों बे गेमखौ क्वालिफाइ खालामगोन गिबि खेबनि थाखाय दुरान्ड कापआव गेलेनायनि सुबिदाखौ नोंथांमोना मोनदों माबायदि मोनदों नंगौ जों स' एक्साइटेड मानो होनबा जों सिगां बेबायदि अपरचुनिटि मोनाखैमोन दा जेसेबांनाखि अर्गानाइजार दं जोंनो बे स्कपखौ होदों गासैखौबो गोजोननाय जासिबावो साइ स्टेडियामाव बेफोरबायदि गेलेनायखौ लानानै फैदों गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोद मोजां खाबु होननानै सानदों नामा नंगौ मोजां खाबु मानो होनबा बेयाव ISL टीम दं I League टीम दं जों बेफोरनिफ्राय माने मोजां स्किलफोरखौ बा माबोरै गेलेयो बेखौ सोलोंना लानो हायो बेनो आरो नायगिरिफोरनिफ्राय हेफाजाब बा अनसायनाय हास्थायदों नायगिरिनिफ्राय बेनो जों सापर्ट होयोबा बांसिन माने जों जस जायो आरोना सापर्ट नांगौ गासिबो बिथिङावनो ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय जोंखौ फैनानै सापर्ट होफैगोन होननानै How is your preparation as a Bodoland FC? So first of all, I'd like to say big thanks to the Bodoland family for welcoming me here. I'm proud to be here, and for us, we are fully prepared from our practice. Everything we do in our practice tomorrow, we try to put it into the game because we respect our opponents that are coming tomorrow. We know they have been in the I League, and we ourselves, we have some experienced players. We have some young guys in our team. We believe in ourselves. We are not disrespecting our opponent, but we believe in our team. And for everything that we do in training, we will go and put it in the match tomorrow because we have the confidence that tomorrow we can do everything possible to get the 3 points. Rajasthan FC, they qualify for quarter-final in I League. They might be having good players. What is your opinion there? Yeah, like I said, this is football. We are not disrespecting them. We know that they have been already in the I League and they have some experienced players. But likewise, we believe in ourselves. We ourselves too. We have quality players and some good foreigners are here. Even the local players, they have some experienced players as well. So with the coach, everything that we do in training, like I said, tomorrow we're fully prepared. So we are not afraid of any team that will come against us. So we prepare, so we can go against any team as well. Here in the Kokrada side, there are 9 matches to win quarter-final. Do you believe that the Bodoland FC will qualify for quarter-final? Yeah, why not? Like I said, football, anything can happen in a football game. I believe in my team. We have to take the game bit by bit. So it's not like, I will just come to say, oh, we will qualify anyhow. Our first target is tomorrow game. When we get the first 3 points, that will motivate us for the next game. This 4 team, which team is the tough team according to you? For me, every game is important. But the most important thing is these 3 points that I want. You have been here in India many years. And the Bodoland FC player, is it a good player? All are good players? Yeah. They are very good players there. They have a lot of young, talented players. Like I said, football is not an individual thing. It's not about me or the foreigners. So we, the foreigners that are here, their expectation is high. So what we did before, that was the past. But now the most important thing is what we need to do today for Bodoland FC. So with the local players, they are young. They can run, they can play, and they listen to their senior players. So for that, I believe that we can do our best tomorrow. खुलुमबाय फैगौ 5 आगस्तनिफ्राय दुरान्ड काप फुटबल मैच क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बाहागो लागोन भारतनि चीफ अफ द डिफेन्स बिथाङाबो फैगोन आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चीफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिग्निटारिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन टीमा बेवहाय बाहागो लागोन आङो बयखौबो बरायदों आरो बे दुरान्ड काप जि क'क्राझाराव जागोन बियो क'क्राझारल' नङा पुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय
आरो बेवहाय गिदिर गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा बे डुरान्ड काप फुटबल मेट्सनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव नेशनेल लेभेलाव आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन